2 थिमथि 3:4-5 सोरजिम जिसुनि मुङैहाय फरायनि अननानै गोसोआव ला आरो बाइबेल बेखेवनानै नोंथांखौ नायफिननो थाखाय खावलायनाय थाबाय। बे बाथ्राखौ गोसोआव ला, जोबनाय सानफोराव गोबांथार सम सफैगोन। मानसिफ्रा गाव गावखौल' अनग्रा आरो रां लुबैग्रा दुगा, थिफुथला, निन्दिग्रा, बिमा बिफानि बोसोन लायै, हामबाय होननाय गैयै अधोरोमिया जागोन। अननाय गैयै, पेंज्लायनाय गैयै, नंखाय रायग्रा, गावखौ हमथानो हायै, गिथावना, मोजांखौ हामजायै, फोथाय खेबस', मानसि सिथारग्रा, दुबगां आरो इसोरनिख्रुइ संसारनि रंजानायखौ हामजासिनग्रा जागोन। नुनायाव बिसोरखौ इसोरखौ खुलुमग्रा बायदि नुगोन। बिसोरो इसोरनि नंथारगौ बोलोखौ नागारो। बेबायदि मानसिफोरनिफ्राय गोजान जादो। गोथार बाइबेला जोंनो बेखौनो फोरोंदों। दायो बे बुहुमावहाय गोबां नंखाय दाबि आरो गोबां नंखाय रायग्राफोर ओंखारबाय लोगोफोर। जोङो बेफोरबायदिनिफ्राय गोजान जानांसिगौ। माखासे समाव बेबायदि SMS फैयो। जोङो दाथ' बे मुगायाव 4G 5G मुगा जाजोब्बाय नालाय लोगोफोर, रावनिबो आखायाव मबाइल गैयि जाया। माखासे मेसेजफोरा जोंखौ ओरैबायदि आन्दायहोनो नागिरो, बबेबा सार्चनिफ्राय फैदों एबा बबेबा जायगानिफ्राय दैथायहरदों। नोङो बेखौ 15 सुबुंनो फोसावोब्ला नोंना इसिबांनाखि बोसोर नोंनि साननाया जाफुंनाय नङा एबा नोंनि साननाया हलाय जागोन होननानै जोंखौ गोबां मेसेज हाबफैनाय नुयो। आरो जोङो बेफोरबायदिनिफ्राय गोजान जा। बेफोरखौनो साननानै ला नंखाय नाबिनि फोसावनाय। आरो आङो मैया दाख्लै मोनसे पिकचार बानायनानैहाय फट' बानायनानै नोंथांमोननि गेजेराव हगारदोंमोन। सेथियाव दं जिसु, बांसिनानो बुंदों जिसु आरो नैथियाव दं रां आरो थामथियाव दं सोलेरखौ रंजाहोनो हाग्रा एबा आइजो। बेखौनो लानानै गोबां सुबुंफ्रा आंनियाव कमेन्ट खालामदों आरो नोंथांमोननि सिगाङाव बुंखादोंमोन बेखौ ससेब्लाबो नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाबोगोन होननानै। सेथि, जिसुनियाव थायोब्ला जोङो संसारनि गासैखौबो मोनगोन। जिउनि बासायजानाय, संसारनि रां रुफा, जोङो गोसो गोथारै जिसुखौ खुलुमोब्ला जोङो गासैखौबो मोनगोन लोगोफोर। आरो नैथियाव थायोब्ला बेयावहाय जोङो संसारनि बुहुमाव थानाय गासैखौबो मोनगोन, नाथाय जिउनि गनायखौ मोननो हानाय नङा लोगोफोर। जोङो रां रुफाजों जिउनि गनाय एबा सना रुफाखौ बायनानै लानो हागौ, नाथाय नोंनि बेसेन गोसा जिउखौ, जिउनि गनायखौ बायनानै लानो हाया। जोङो रां लुबैनानै पाप मावदोंब्ला जों रांजों जिसुनि अननाय एबा बासायजानाय सोरगो रायजोखौ मोना लोगोफोर। आरो थामथियाव दं सोलेरनि रंजानाय। सोरबा बुंदों थामथियाव गासिबो आंनि रंजानाय, सोलेरनि रंजानाय दङ होननानै। नाथाय लोगो, नोंथाङा गोरोन्थि बुजिदों। सोलेरनि रंजानायखौ नोंथाङा आंगोनि सानदोंमोनब्ला दिनै गाबोन बुहुमाव सासे सेंग्राजों सासे सिख्लाजों बेबायदि न'खर सिफायलायनानै गारनानै खारलांनायखौ जों नुनाय नङामोन। आइजोनि सायावनो गासिबो लुबैनाय एबा जिउनि गनाया दंजोबोमोनब्ला दिनै जों आइजोखौनो इसोर होननानै खुलुमनो हागौमोन। नाथाय नङा लोगो, बेफोर गासिबो सोलेरनि रंजानाय, सोलेरनि हास्थायनाय। सोलेरनि रंजानाया दान्दिसेनि नङा लोगो, बेफोरो बिबारनि निहोर बायदिल' लोगोफोर, माब्ला सिरिलांगोन रावबो बुंस'नो हाया। माखासे बाथ्राफोरखौ आं बुंनो सानदों जाहैबाय, जोङो गोबां समाव मोखां बिजाबावहाय इसोरनि बाथ्राफोरखौ होनानै जोङो माखासे मानसिफोरनि गोसोखौ सोलायहोनो हायो। नाथाय जोङो गावनि पिकचारफोरखौ होनानै जोङो होआलासिनो जोङो गोबां समावहाय इसोरनि बाथ्राफोरखौ होनानै होयोब्ला दिनै बुहुमावनो 100%आव 20% मानसिफ्रा गोसो सोलायगोन लोगोफोर। दिनै गाबोन आं नुबोदों माखासे सानै साथाम मानसिया मोखां बिजाबावहाय पस्ट होबाय थायो। बिथांमोनखौ आं हाजासे हामबाय होनदों। बिथांमोननि
नाजासे इसोरनि हाबाखौ मोखां बिजाबाव पस्ट होनानै सुबुंनि गेजेराव दैखुन्थि होबाय थानायखौ आङो बिराद गोजोननाय मोन्दों। नोंथांमोनखौबो हामबायहोदों। नोंथांमोनाबो दिनैनिफ्राय मोखां बिजाबाव जाथारि बाथ्राफोरखौ बुंनानै गावजों गाव नांलाय खमलाय खालामालासिनो इसोरनि गाहाम नंगौ बाथ्राफोरखौ होयोब्ला निसय नोंनि दारै सासे सुबुङाथ' गोसो सोलायगोन। बे बुहुमाव गोबां दं लोगोफोर, गोसो सोलायथारगोन। अब्लानो नोङो जिसुआ मिथिगौ जों अनलाइननि दारैबो गोबां खामानि मावनो हायो। एसेनोसै लोगोफोर, नैथि खेबनि थाखाय नोंथांखौ नेनानै थानो खावलायनाय जाबाय।